बे समाव मोनसे गोनां रादाब फोसावनो सिगांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर दालाइसा एबसुआ 15थि 2 बोसोरसालिया जथुमा खुंदों। बे हाबाफारिखौ सान्तिपुर दालाइसा एबसुनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जादों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै ओनसोलनि सानसुमै आरो रायजो राजाफोरखौ लानानै हाग्रा दानस्रांनाया खैफोदखौ बारायनाय आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ बाहागो लादों। बेजों लोगोसेनो बुंथिगिरि आलासि महरै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारियाबो बाहागो लादों। फैलाजे बरगयारि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे बेसेन गोसा बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथाङा गोदो गोदायनिफ्रायनो बर' समाजाव सोलिबोबाय थानाय हाग्रा दानस्रांनानै हादानाव थाहैनायनि सोमोन्दै सांग्रांथि होदों। बिथां फैलाजे बरगयारिया बुंथिदों दि हादान सिफायनानै थाहैनाया जेंना सुस्रांनायनि राहा नङा। जोंनि गथ' गथायफोरखौ मोजां गियान होनायासो गोनां। गथ' गथायफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायासो जों साफ्रोमबोनि गोनांथार मावनां बिबान। बे गोनां बाथ्राफोरखौ फैलाजे बरगयारिया सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। बे समाव मोनसे गोनां रादाब फोसावनो सिगांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर दालाइसा एबसुआ 15थि 2 बोसोरसालिया जथुमा खुंदों। बे हाबाफारिखौ सान्तिपुर दालाइसा एबसुनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जादों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै ओनसोलनि सानसुमै आरो रायजो राजाफोरखौ लानानै हाग्रा दानस्रांनाया खैफोदखौ बारायनाय आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ बाहागो लादों। बेजों लोगोसेनो बुंथिगिरि आलासि महरै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारियाबो बाहागो लादों। फैलाजे बरगयारि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे बेसेन गोसा बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथाङा गोदो गोदायनिफ्रायनो बर' समाजाव सोलिबोबाय थानाय हाग्रा दानस्रांनानै हादानाव थाहैनायनि सोमोन्दै सांग्रांथि होदों। बिथां फैलाजे बरगयारिया बुंथिदों दि हादान सिफायनानै थाहैनाया जेंना सुस्रांनायनि राहा नङा। जोंनि गथ' गथायफोरखौ मोजां गियान होनायासो गोनां। गथ' गथायफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायासो जों साफ्रोमबोनि गोनांथार मावनां बिबान। बे गोनां बाथ्राफोरखौ फैलाजे बरगयारिया सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों।